खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दुखुनांथाव खौरां धेमाजि जिल्लानि थुनलाइ ब्रह्म मुंनि सासे सुबुङा किडनि गाज्रि जानानै गोब्राब जेंनायाव गोग्लैनानै दं। नंगौ धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय दलंगुरि गामिनि बिफा अरुण ब्रह्म आरो बिमा प्रियंका ब्रह्मनि आंगो फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मआ गोबाव समनिफ्राय किडनि गाज्रि जानानै दं। दुखुथिया बिफा अरुण ब्रह्म आरो बिमा प्रियंका ब्रह्मनि आंगो फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मआ गोबां डक्टरनाव फाहामथाय होदोंब्लाबो दासिमबो आंगोनि फिसाखौ फाहामनो हायाखै। दुखुथिया बिमा बिफाया गावनि फिसाज्लाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गोबां राङारि जेंनायाव गोग्लैनानै दं। थुनलाइ ब्रह्मनि बिमा बिफाया आंगोनि फिसाखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गासै बर' रायजो राजाफोरनिसिम मदद हास्थायदों। बेनिखायनो बिफा अरुण ब्रह्म आरो बिमा प्रियंका ब्रह्मनि आंगो फिसाज्ला थुनलाइ ब्रह्मखौ मोजां थासारियाव लाबोनो थाखाय नैबे होखानाय एकाउन्ट नम्बर 319995697996 आरो IFSC SBIN 0008506 नम्बराव हेफाजाब हरनो हागोन। लोगोसे नोंथांमोना दुखुथिया नखरखौ थोंजोङै खौरां लाहरनो गोसोब्ला 9864469084 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। लुगैदोंमोन आङो, बिनि थाखायनो आङो बुंनो नागिरदों। दा खेबसेबो खालामखांबाय अपारेसन, खननैयानो जाबाय अपारेसना। दा आरो हौवायाबो गोजानाव दङैमोन, गोजानाव गावनि बेमारखौसो नायनो होनना फैदोंमोन। किडनिकआव माने अन्थाइ जादों हौवानाबो। बेमारा न'खराव माने सानै जाना दं दा, बिफाजों फिसाज्लाजों। दा बिफाया गावनि बेमारखौ नायनो फैनायाव गावनिखौ नायनो मोनदिया, दा गथ'खौसो नायनो गोनां जाबाय। दा बेनि थाखायनो रायजोफोराथ' जोबोद माने सहाय होजोबदो, सहायाथ' बिराद होबाय गामियाव। होसे होनानै माने राङा थोआखै, थोयैनि थाखायनो दा लास्ट अपारेसन दं माने गथ'नि थाखाय। दा बेनि थाखाय रांबो हौवायाबोथ' मावनो हाला जेरावबो, हाजिरा हुजिराबो आंबो मोनला, बिफायाबो न'आवनो थानो गोनां जाबाय। दा गथ'खौ बासायनो थाखाय माने दा रां थाखाय अनसुंथाइखौ माने फिन खेबसेबाव माने लुबैदों आरो जि होयो। अपारेसना दा मासाव 5 तारिखआव। बेसेबांसो रांनि गोनांथि जादों ओरैनो? राङाथ' दा जेनेबा बुंनोथ' जेनेबा दा बिदिनो 20-25 हाजारसो मोनबा माने एसे। गोजौनि खबराथ' होनाया होदोंमोन, अनसुंथाइ नांगौ होननानै जमा हैदोंमोन हैनायालाय। दा बर्थमान बेखौ खबर गैया, बेनि थाखायनो माने दा एसेनोसै आरो आं।